फाइनाल खेलानि जोलुर बादायलायनाय प्राइज गथायनायनि ब्लगखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो बुजिगोन सोर मोनदों सोर मोनाखै दिनैनि प्राइजखौ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो एन्जय खालामदो। आरो नोंथांमोना गोबाङानो बुंहरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो होननानै। बिनि थाखायनो आं नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल इन्स्टाग्राम आइडि होदों। बे इन्स्टाग्राम आइडियाव आंनो फाथायहरनो हागोन, अब्लानो नोंथांमोनखौ आङो साबस्क्राइब खालामनानै हरगोन। जाला एकदमबारे दायो एक्ट्रिसखौ गिदिंहोगासिनो दङ राउन्ड फिल्डखौ। एसे ओंख्रि सोंलाबायहरदो एक्ट्रिसफोरखौहाय। ओंख्रिफोर सोंलाबायहरदो, मा ओंख्रि मोनजाखो सोंहरदो। ओरैबायदि गोलोमजोबखाबायना सालाखौ। लाबोगासिनो दङ एक्ट्रिसखौहाय कारिश्मा बर' आरो लीना बसुमतारी बिथांमोनखौ खेलानि सिगां फिल्डखौ राउन्ड गिदिंहोनाय जादों। नोंथांफ्रा नायनो हागोन। एसे गोलोमजोब्बाय। बिथाङा जोंनिया सोमदोन बसुमतारी। फैगासिनो दङ, बरायबोगासिनो दङ दायो नेमखान्थिजों। जोंसो गोख्रै थाबायलाय लांबाय नै नुन थाबायबाय फिसा। फैगासिनो दङ नै। आंसो सिगां जालाय लांबाय एक्ट्रिसफोरनि, दा थाबाय बहाय जादोंहाय। एसे फावसाय।
दिनैनि जोबथा एबा फाइनाल खेलाखौ गेलेगोन शाइनिं स्टार एफसी वर्सेस अल बिटिनि एफसी। दा खेला जायैनि सिगां कमिटिनिफ्राय गुरैयै खावलायदों जे प्लेयार्स नोंथांमोन अन्नानैहाय जेसिम आवाज दैखाङालासे दिनैनि खेलाखौहाय बेसेन गोसायै नोंथां सियारफ्राखौनो थफि हमलाबायनानै थादोंमोन नै सियाराखौनो थफि हमना थादों न'आव खानानै ओरैनो बोख्लायजोब्बाय। बेस्ट प्लेयार विनिं टीमनिफ्राय सारखौ खावलायदों हेन्ड अभार खालामनो थाखाय। Sima, becoming your Sima, jersey number 12, winning team, Lontibari Sanjarang Star FC. Thank you. Dayo जोङो runners upनिफ्रायबो जोङो best player दङ, best player नि prize दङ। बिथांनि थाखाय दा बिथांमोननि टीम केप्टेन बा कोच बिथाङा लांबावगासिनो। Thank you sir. Thank you. Rupees 32,000 दा खावलायहरदों टीम केप्टेन कोच मेनेजार साथाम फैनानैहाय रानार्स आपनि प्राइजखौ जोङो नाजावनानै लांफैयो। टीम केप्टेन कोच मेनेजार बयबो आखाइ खबनानै हो 32,000 प्राइज मानिखौ बिथांमोना दायो जोंनिफ्राय रिसिभ खालामगोन। चेकबुक गांसे आरो बेजों लोगोसे केश 32,000 बिथांमोना अल बिटिनि एफसीनिफ्राय दायो नाजावबाय। थेंक इउ साथामनिबो थाखाय गोजोननाय बावहरबाय। थेंक इउ हामबायसै। दायो जोङो मेन जोंनि प्राइजखौ जोङो हरनो आखायाव लागोन। जोंनि लिंहरजानाय दिनै सानै केप्टेन आरो कोच साथाम फैदों। साथाम फैनानै जोङो बिथांमोन सानैखौबो लीना बसुमतारी आरो जोंनि गेजेराव कारिश्मा बिथां सानैया ट्रफिखौ सासे लादों आरो चेकबुक एबा चेकबुक आरो केसखौ सासेया लादों। ट्रफिखौ लादों आरो चेकबुक आरो केस बेखौहाय सासेया लानो हागोन आरो बिथांमोननिफ्राय नाजावनो हागोन। खावलायनाय थाबाय बिथांमोना जेन' बेखौ हेन्डअभार खालामनानै हरो। गथ' लानो थाखाय दे हमफादो ट्रफिखौबो सासे फैनानै हमफाफै। ओरै मोनाजाना ओरै फैनानै हमफाफैनो हागोन। ट्रफियाव हमफाहरदो। मोजां लाबाव प्राइसआ मोजां लाबाव दे नुहराखिसै खोमालाय एक्ट्रिसफोरखौ नुवाखिसै नामा गावसोरखौल' मोजां नुबायना थेंक इउ आरो जोंहा प्राइस दंबावो अननानै प्राइस दङ फावसायथ'दो दे फावसायथ' रानार्स आप टीमनिफ्राय मेडेल गंसेखौ जोङो ओरैनो फिसा उन्दै प्राइज हिसाबै खालामनाय जादों। बेखायनो 15 जन 15 जन गासै रानार्स आपनि प्लेयार्सफोरा फैनानै मेडेलफोरखौ जोङो रिसिभ खालामो। मेडेल्स
बे जोलुर बादायलायनाया जादोंमोन जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खयला मोइला लन्टिबारि गामियाव सानजारां क्लाबनि फोथाराव। लोगोसे बे जोलुर बादायनायखौ जाफुंसार होनायाव दंमोन जाहैबाय 1 नाम्बाराव एनडि बरगयारि सार आरो बिथांजों लोगोसे गोबां क्लाबनि सोद्रोमाफोर दङ। बिथांमोनखौ आङो मुं खारिनानै नोंथांमोननो खोन्थाहरनो हानाय नंला। दा बिथांमोना लोगोसे गावनि न'नि खामानि आरो माखासे गावनि मावनो गोनां खामानिफोरखौ गारनानै बिथांमोना क्लाबाव थाफानानै खेला जोबजासिमखौ लैहोर लैहोर हेफाजाब होदों। ग्रोम ग्रोमैहाय बिथांमोना बे खेलाखौहाय जोबजासिम जाफुंहोदों। आरो लोगोसे आङो बेखौनो बुंलांफानो सानदों, नोंथांमोना गोबाङानो बे फुटबल बादायलायनायनि सायावहाय बै टिकेट लानाय एबा एक्ट्रेसफोर लायनाय, जोंनि बर' सावथुन मुलुगनि एक्ट्रेसफोर लायनाय बेफोरखौहाय गोबाङानो दुखु मोनदों एबा बुंदोंबो जानो हागौ। बेनि थाखायनो बेखौ आंनिफ्राय बुंहरो। दा जोङो बे फुटबल बादायलायनायाव जोङो गोजाननि मानसि लानानै फैगोन आरो गोजाननि एक्टर एक्ट्रेसफोर लानानै फैगोन। बबेबा हिन्दीनि बबेबा असमियानि एक्ट्रेसफोर लानानै फैगोन। दा बेयावहाय जोंनिफ्राय रां लांनानै बिथांमोनासो डेभेलप जाहैगोन आरो जोंनि बर' सुबुंफ्रा, जोंनि बर' सावथुन मुलुगनि एक्टर एक्ट्रेसफ्रा गाहायाव थालांगोन। बेनि थाखायनो जोङो बेखौ लुबैयाखै। बेनि थाखायनो जोङो जोंनि बर' एक्टर एक्ट्रेसफोरखौहाय गोजौ लेभेलाव लांनो थाखाय, बिथांमोनखौहाय मुंदांखा खालामनो थाखाय, बेनि थाखायनो बिथांमोनखौ लेंहरनानै बे सानजारां क्लाबनि फोथाराव लाबोनाय जादों आरो। दा गोबाङानो दुखु मोननो जानो हागौ, इदि लाबाय एक्ट्रेस लाबोनानै, इदि लाबाय एक्ट्रेस लाबोनानै, एथ' लाबाय एक्ट्रेस लाबोनानै, नोंथांमोना बेफोरबायदि कनफिउस साननो हागौ। नाथाय बेखौ नोंथांमोना गाव गावनो साननानै नाय। जोङो जोंनि बर'नि एक्टर एक्ट्रेस थाखानानै जोङो गुबुन हारिनि एक्टर एक्ट्रेस लायनानैहाय बिथांमोननो थोजासे रां हरोब्ला बिथांमोनासो आराम डेभेलप जाहैगोन, जोंनि बर'आ थालांगोन। दा बेनि थाखायनो जोङो गुबुन जायगानिफ्राय गुबुन हारिनि एक्टर एक्ट्रेसफोरखौहाय जोङो बेवहाय एक्सेप्ट खालामनाय जायाखै। जोङो जोंनि बर'नि सावथुन मुलुगनि सुबुंफोरखौनो जोङो दावगाहोनो गोसो दङ। बेनि थाखायनो जोङो बे जोंनि बर' सावथुन मुलुगनि एक्टर एक्ट्रेसफोरखौहाय लाबोनानैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय देखायफैनाय जादों। दा आंनि बुंनांगौआ बेनो, नोंथांमोननि गोसोआव कनफिउस साननाय दङब्ला, माबा गोनो गोथो साननाय दङब्ला, नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव खिउ होनहरनो हागोन आरो सोंहरनो हागोन। दा बेनो आंनि बुंनांगौआ। बे रावजों आङो नोंथांमोननि गोसोखौ दुखु होदोंब्ला आरो नोंथांमोननि गोसोखौ सौथु होदोंब्ला नोंथांमोननिसिम आङो निमाहा बिनाय थाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो नोंथांमोना बुजिखागोन। आंनाव सोंहरफिनलायनो गोनांथि गैया, प्राइजआ सोर देरहाखो सोर जेनखो होननानै नोंथांमोना सोंलायनो गोनांथि गैया। नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदों अब्ला नोंथांमोना बुजिखागोन सोर मोनदों सोर मोनाखै। गासैबो भिडिअआवहाय रोखा रोखा बेरखांजोबनाय दंखायो। दा एसेनोसै, नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होलां आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां आरो हायोब्ला शेयार खालाम गावनि लोगोफोरनो। जै बर' हारिनि, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नोंनि मेगना मानि सोमोदो मोनाबाय लोगोफोर, मोजां नुवाखिसै दिनैहाय। बिराद मोनाबाय लोगोफोर, मोजां नुवाखिसै दिनैहाय। दा बिथांमोनखौ जों बाक्सायाव डाइरेक्ट फाथायहरनोसै गोजौजों। औ गैया, खाम सिखोमल' नुजोबखायो नै।
दिनैनि आयो नायग्रा बिथांमोननि सोंथिनाय खावलायहरदों गायना बिथांमोना दायो मानायखो नै इयाव बाय बाय होनै द' बाय बाय